Ini जों रबीन्द्र भवनाव एनजिअ चालाकजाक महारानी हीरावती बरक ससाइटिनि बिसिंथि थैयै दिनै যারা মাধ্যমিক 12 যারা ফার্স্ট ডিভিশন মানায় সেকেন্ড ডিভিশন মানায় লেটার মানায় বরমন্টিনি সরকার সরকার দমন পাল্লাখান যারা তিনি পুরো ফাইন যারা সরকার না ফাইনে দं বেলায় হামবাय दंते তিনি মতে হয় এনজিও চালাক দंनाय दं বেলায় হামबाय दं কারণ তিনি যারা ইসিমো কলাইজাকसिन दफारावनो তিনি टिप्रासारावनो যারা जारायखानाय गोरिब बोसारावनो borok tongmani chanani ব্যবস্থা थायो कुचुक लामो जोंनि दखानाव आगर बिनानै बागै borok जेबो सांतां दंमोन जोंनि महारानी बरक ससाइटि आगरतला दै मान्दायाव ससाइटि दङ आबानि बागैनो बोला हामबाय दं तामे हिने थाखाय बिनि जे ससाइटिनि जे बिसिंथि थायो फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन अनेक लेटार मार्क फोजोबदोंमोनखा बिनि जे उच्चारायरक गावनि भबिष्यत उज्जवल जोंनि टिप्रासारावनो मोखां गोजों बुंनो बागै कारण जोंनि दफानि जाति बरकसे समाजनि जाति बरकसे समाजाव भबिष्यत बरकसे जोंनि समाजनो दायकलनाय आमानि बागैनो दिनै যারা सरकार ना फाइने फाइनारके दिनै गार्जेन दंनो आं बेलाय हामबाय बंनि भबिष्यत कुसुको कातन बंनि भबिष्यत नायथो हामबाय आच्छा ताकेसा सरमोन बिसिते माके कुसुक बेरामो गावै थांमानि नि बोखाराव बमा हाइके दंफका जे सका नरम बिसिंते आं साना मुसुंगन नरम मिडियानि बिसिंते थायो नरम तेस तेकिचा सदांगन नरम नखरा जोंनि बरक दफानो जोंनि टिप्रासारावनो बायनिया खायनानि बागै ओ आगरतलाव बायनिया खायनानि बागै जाथाय 6 जन खरगनि गुरु बर' गथ'फोर जोंनि उजानि जारा बुंबारा टिप्रासारावनो जाथाय बागै याखं साखै याखं पासानि बागै मिडियानि आबानि बागैनो जोंनि जारा टिप्रासारनि बागै जोंनि बरक दफानि बागै जोंनि ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेन्ट डाइरेक्टर हयते जों बेलायनो जों नायख'लै दङ जोंनि दफानाव जों आगरनो बागै बसकांगो आइएस आइपीएस कोचिं खायनानै जोंनि टिप्रासार बुरिरंनो जारा परिजाब फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन लेटार मार्क फरायनाय बुरिरंनो जों जोंनि बोसारावनो जों बयनि दफा बेबाक्सा पाइलट सोनामनाय बसकांगो तेव फरायथिना आगरनो बागै सरकारनि जे नांगौमानि फरायसुनाव रां फैसा नांगौमानि आगि एडुकेशन लोन दङ 5 लाख दंमानि आं फाइ मर 5 लाख आं 10 लाख टाका खाय ओ लोन एडुकेशन लोन आबानि बागैनो जोंनि टिप्रासाराव आगरनो बागै आं ससे माने एकदम बुंसाबो आं नाय दङ नरम आबानि बागैनो नरमनि बिसिंथि थायो आं साना मुसुङो जोंनि टिप्रासाराव आगरनो जे खायनो नांगौ